BTR नि जोलुर गेलेनो मोजां मोननाय लाइमोनफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। क'क्राझार आरो उदालगुरियाव जोलुर गेलेनायनि एकाडेमि गायसननाय जासिगोन। नंगौ, दिनैनि समाव प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा सोलोंथाय आरो गेलेनाय बिथिंनि थाखाय मा मावदों होनोब्ला BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा रावबो मोनथियै गैया होनब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा सोलोंथायजों लोगोसे गेलेनाय बिथिंखौबो सरकार दाजेननायनिफ्रायनो गोबां जोलुर गेलेनायजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेनाय आयदानि जौगानायनि मोनफानि उनाव मोनफा थांखि लानायखौ नुनाय जागासिनो दं। बेबायदिनो ISPL, I लीग आरो दायो एशिया हादोरमानिनो गोजामसिन जोलुर गेलेनाय दुरान्ड कापखौ BTR सरकारा जोंनि BTRनिनो सदरनि गेजेरनि नोगोर क'क्राझारनि साइ गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों। आरो बे हाबाफारिखौ रायजोनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों। बेजोंनो लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि जोलुर गेलेनायजोंनो बर' हारिनि सिनायथि होनो हानाय बायदि खालामनो थाखायनो क'क्राझाराव हौवाफोरनि थाखाय आरो उदालगुरियाव हिन्जावफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि गायसननाय जासिगोन होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो। आरोबाव क'क्राझाराव सुइमिं गेलेनायखौबो आवगायलांनो थाखाय सुइमिं पुलबो बानायनो नाजागासिनो दं होननानै फोरमायो। दा बेखौ जोङो मोनसे एकाडेमि क'क्राझाराव जिफोर हौवासाफोरनि थाखाय जागोन आरो मोनसे एकाडेमि उदालगुरियाव जि हिन्जावसाफोरनि थाखाय जागोन आरो बियो फुटबल स्पेसियेल जागोन। खारन इन्डियान फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट कल्याण सुबे बिथाङा बुंदों जे जोंनो बेस्ट अफ द बेस्ट कच हरगोन आरो लोगोसे जोंनिफ्राय जायखिजाया साबा कचखौ बिथांमोना ए सार्टिफिकेट मोननाय ए क्लास कच बानायनो थाखाय बिथाङा जोंनो अफार होदों। जों जायखिजाया C-B थानाय कच हरनांगो, बिथाङा साबाखौ ए कच बानायनानै हरगोन ए क्लासनि, जाहाथे बिसोरो मोजां कचिं होनो हायो। दा बे प्रसेसा सोलिगासिनो दङ आरो आं सानदों देग्लाय बोसोरनिफ्रायनो जों खामानिखौ जागायगोन। मोनसे एकाडेमि उदालगुरियाव, मोनसे एकाडेमि क'क्राझाराव। आरो बे एकाडेमिया फार्स्टआव रेसिडेन्सियेल जानाय नङा, बिथांमोनखौ जोङो 1 आवार जि ड्राइभ गारि बास होनानै 1 घन्टानि गेजेरनि गोजान लामानिफ्राय लाबोनानै जायखिजाया मोनसे स्टेडियामाव बिथांमोननि क्लासा जागोन, प्रेक्टिसा जागोन आरो बिसोरो गावबा गावनि स्कुलफ्रावनो फरायनो हागोन। दा बे बेबस्थाखौ जों खालामदों आरो देग्लायनिफ्राय मोनसे मिशन जों लादों जे फार्स्ट बोसोराव देग्लाय 7टानिफ्राय 8टा स्टेडियाम 5 कौटिनि जोङो बानायगोन। बेनिफ्राय फैगौ 5 बोसोरनि गेजेराव 40टा समस्थियावबो जोङो मोनसे स्टेडियाम बानायनो थाखाय मोनसे प्लेनिं लानाय जादों। दा अब्ला बे स्टेडियामफ्रा जेला जागोन जोंनि लाइमोनफ्रा फुंनि मोनानि बेवहाय गेलेनो हागोन आरो गावसोरनि लुबैनाय बायदि कचखौ खालामनो हागोन। आङो नुदों बड'लेण्डआव जोंहा गोबां क्लाब दङ, बै क्लाबफोरा गावसोरनि रांजोंनो बिथांमोना खस्थ' खालामनानै क्लाबफोरखौ फोथांना लाखियो। गामि गामिबो फुटबल टीम थायो जोंहा। दा बे फुटबलखौ जुदि मोजाङै जोङो जौगाहोनो हायोब्ला बियो ब्राजिल बा आर्जेन्टिनाफ्राव जेरैबायदि जादों जोंनियावबो जानो हाया होननायनि जेबो खोथा गैया। जोंनियावबो जानो हागोन, बेखौ जोङो पटेनसियेलखौ नुदों। दा नंखायनो बे लाइनाव जोङो बांसिन गोसो होबाय थादों जे जोंनि लाइमोनफ्रा बोरैहाय गेलेनानै गावसिनि केरियार दानायजों लोगोसे जोंनि मुंखौबो गोजौआव लांनो हायो आरो बेजोंनो बिसोरो इमप्लयमेन्टबो लानो हायो। दा बेनिखायनो नैबे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो देग्लाय बोसोरनिफ्राय नाजाबाय थादों। आइदार ब्राजिल नङाबा आर्जेन्टिना, बेनि बबेबा मोनसे माबाजों क्लाबजों टाइ आप खालामनानै जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे लाइमोनफोरखौ हजोंहाय जोङो ट्रेनिं होना लाबोनो हायो नामा। गाबोन जुदि जोंनिफ्राय 100, 200, रोजासे जुदि प्लेयार ओंखारबाबो जेबो खोथा गैया। मानोना दा जोंनियाव फैनानै नाइजेरियानिफ्राय गेलेबाय थादों, गाबोन जोंनिफ्राय थांनानै नाइजेरियायाव गेलेहैगोन बा गुबुनाव गेलेहैगोन। दा बे जोंनि जि लाइमोनफोर, इसेबां मोजां लाइमोनफोर दङ, बिथांमोनखौ जोङो अर्गानाइज खालामनानै मोजां प्लेयार बानायनो थाखाय हरनो जोङो थिग खालामनाय जादों। दा बेनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो स्टेप बाय स्टेप गासैबो खामानिखौ मावलांगोन। फुटबलनि अनगायै गुबुन गेलेनायफोरखौ माबायदि? गुबुन गेलेनायफोरखौबो जोङो नोजोर होदों, नाथाय जोंनिया बांसिन दायो फुटबल जों नुनो मोनो बयबो गेलेयो, नाथाय मोनसे लेभेलाव थांनानै नांथाहैयो। फुटबलजोंनो गोबाङानो रेलवेआव साख्रि मोनबाय, अइलआव साख्रि मोनबाय, गोबां पुलिसाव मोनबाय, गोबां जोंनिया साख्रि मोनबाय। दा बेनिखायनो जुदि फुटबल गेलेनानैनो जोंनि लाइमोनफ्रा जुदि गाबोन आरोबाव हाजार लाइमोनफ्रा गुबुन बिथिङाव साख्रि मोनोबा, इमप्लयमेन्ट मोनोबा, बेथ' जोंनि थाखाय बिराद मोजां। दा गुबुन जि गेलेनाय दोङो बेफोरखौबो जोङो नोजोर होदों। लासै जों क'क्राझाराव दा सुइमिं अलिम्पिक स्टेन्डार्ड मोनसे सुइमिं पुल जों मोननै बानायनो थांगासिनो दङ। लं टेनिसनि कर्ट बानायनो नागिरदों जोङो क'क्राझाराव, जाहाथे बेखौ जों खालामनो हायो। नाथाय जोंनि लाइमोनफोरखौ नुयो बांसिन हौवासाफ्रा फुटबलखौ गोसो होयो। बे मोनसे आरो मार्शेल आर्टआव एसे जोंनि दङ। दा बे गुबुन बिथिङाव नायनानै जोङो जोंनि पलिसिखौ जों बानायनो थांगासिनो दङ। आरो आसामनि सासे मुंदांखा
गेलेमु बिफाननि अफिसार सुभाष बसुमतारी बिथांखौ जोंनि गभर्नमेन्टनि एडभाइजार हिसाबै जों लानाय जाबाय। दा बिथांमोन बायदि माखासे एक्सपार्टखौ लानानै लोगोसे जोंहा हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो गोलाव सम फुटबलाव बिबान लानानै दङ। बे गासैखौबो लानानै जों मोनसे स्पर्ट्स पलिसिखौ बानायनानै जों दावगालांनो सानदों। सिक्किम रायजोआव